गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो दिनैयो अरां नेशनेल पार्कआवहाय थांनो नागिरदों आंनि न'आ अरांआवनो दङ आरो अरां नेशनेल पार्क एसेबां गिदिर मा होनो हाग्रामा दङ अब्लाबाबो जों थांनायानो जायाखै बेखायनो दिनैयो सम मोननायखाय थांना फैनोसै होननानै सानबाय स' नोंथांमोनखौबो आङो जेसेबां हायो दिन्थिनो नाजागोन मोसा मुफुर जिबौ मा दङ नायनोसै नुगोन ना नुवा खाफाल दंना गैयाथाय मोनदासो खोमा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस नायलाय बिफांफोरा माबायसा बायजोबदो नै बार फैनानै जोंनिथिंबो सिलबारियावहा जों अरां जितु नेशनेल पार्कथिं थांगासिनो ना बिथिं नै लामाफोराव जि बायना दंजोबो थिंफोरा सब बुख्लायलांजोबदो जों माने फैनायावनो लेट जाबाय आरोना 3टासोआवसो सफैबाय बेखायनो जोंखौ बुंबाय मा 3टासोआवहा हाबनायनि एलाउ गैया माने सिङावहा थांनायावनो बेरायनायावनो गोबाव लायो नालाय ओमफ्राय आरो सेफटिबो नङा नालाय मोना थांनाया बेखायनो जों गिदिंफिनना फैफिनबाय ओमफ्राय नेक्स्ट दिना जोङो थांफिनबाय नै गाइस जोंहा मामामोनखौबो लांबाय टुक्लुखौबो लांबाय आरो नेक्स्ट दिना हाबनो मोनगोन ना मोना नायनोसै जोंनिबो बिदि रायलायबाथाय जागोनलै हाबनो मोननाय नङा दां नाय आजि नाय मंगलबारै नाय गेदा जा बिमाबो फैदो नै ना हरलाय टुक्लुबो नै दाख्लैनि बारहुंखायाव बेनिबो बिल्डिंनि थिंफोरा बोरैबा जालायलायदो आरोना बायलायलायदो Mama, hot. Lương bật đi ở đâu mình. चलो जल्दी से चलो ơi ăn khô lại uống thỉnh gác cửa lại khát châu bạc cái đó bạc gì rồi ấy sao uống thỉnh số nước số cái rồi sao uống thỉnh số hả mày bấm chung khát ra để ra gần đây It's your first time orang mana national tiger mana mulai orang mai ber tiger ni mai ber orang national orang tiger reserve sana orang tiger reserve apa siri tanangnya nggak nunai uang kan nggak nai lang belum ada asal belum pula Gitu nama. Orang lain gitu nama. Lagi office tu kemana? Benar office benda apa? Fish lah. Fish itu nak lah, mui tu apa fish tu? Fish sangkini lah. Mui tu nama. Mui. Kacung. Kena? Ini masih bohong. Ini jimu sangkarna? Ini lingur boleh. Wah, ayo, ini letuk lama di lingur deh. Sudah? Mana udah neng mui deh? Mama mui. Ini gong dong. Ayo, si saya. Di sana ni. Kacau nutar macam mana? Jimu sang mana? Ini mui ya? Iklan nunggu video lah berapa gini? Ayo, jimu sang. Muya, deh.
नै नुनो नुवाखै Lihat wih mate. वाव बेसे मोजां Sigaw dong ya. बेसे मोजां नै मैया Langsung dia kuma. जोंनि अरां रिजार्भआवहा नुवाखै जि खाथि खाथियावनो नुखायो मानासावसो थांबाबो नुथारा दस' बा जि मोजांथार न' आयौ टाटा सना टाटा अबे मुसा मुसाबा गियोलै आं जि मोजांथार न' खाथि खाथियावनो नुथारो दस' Bandor suri bedi nuhina. Bedi nuhsubbe mane. ओमफ्राय जि मोजां ग्रिन ग्रिन जाना दोङो नायनाय बिफांफोरा Mupo na mana? आयौ नायनाय डेन्जार दों माथो इयावलाय ओइ माबा बायदिया न' कक्र'डाइल बायदिया डेन्जार खारबायले मै दोङो इथिंबो मैयानो मै डेन्जार मै आरो जि साइजथार न' सिङाव जमायो ओइलाय मैदेर हा ओइलाय मैदेर मैदेरा एलिफेन्ट Masih lor na yo. masih Gangsen ini. masih lo Sauna batu muifura kom. wow गोसा मालाय मैदेर नुबाय मै नुबाय मा होनोमोनलाय ओमफ्राय इखौ मोफौ नुबाय ओइ आरो सिङावबो ओइ मोसासो नामा जिं नायखालै उनथिंजाय साबखांबा ओइ मोसासो नामा जिं नायखालै उनथिंजाय साबखांबा Oi le muy nama. Muy. गारियानो हामा जाबाय गिनो संख्रिसबाय आं पार्टियानो गैला जागोन दा ओंखारा गिनो ओंखारोलै ओंखारनो Dongpulnya i daउखौ मोननांगौ फुरनाफोराव बेसे खेबगोन ए मागुरमारि रास्ता पार होय गाड़ी साइकेल गारियानो बायबाय जोंनिया नायलाय गारिनि सावना गेदें जाबाय जेबोखौनो नुनाय नंला बिदिबा गारि बेलेग लिंहरबाय दाबो सफैयाखै वाव बाइकआ लादो दैनि बाइकआ बहुद स्पिड गुदुं दिनाव गारि लाखिनानै गारि फैजासिम नेनोसै ओंखारनो मोना खोमा ओंखार मोनदों इयाव कक्र'डाइल दंना गैया इयाव कक्र'डाइल दंना गैया गैया है थाबासो मोजां नाङोमोन गाइस जोंनिया गारि हामा जानायखाय जोंनि थाथ'नांबाय आरो गिलुं थादों आं इमान बार मानासाव थांबाय खिन्थु मानासाव खेबसेबो गिफेरा आङो खिन्थु अरां रिजार्भआव फैनायावहा माने डाइरेक्ट टाइटेलावनो अरां टाइगार रिजार्भ लिरनाय थानायखाय जि गिदोंमोन आङो ओमफ्राय खात्रि बिबार ना मा होनो बे पिंक कालारा जि साइजनि बे बिबारखौ खानो थाखाय थांदोंमोन आङो आयौ जि गिलुं थाबाय आङो खायासै आरो बिबारखौ जि मोजां बिबारखौ
मा मा जादों जोंनि पार्टिया बायदो अ ये देखो नै ये बायदो पार्टिया थिखांनाया बे बायदो बेनि थाखायनो दा जों गोदान गारि बिहरदो नै सेस नोंसोरो लोदो लोदोआ जनायखायनो बायदो सोर जनायखाय नासिया नों जनायथिंसो बायदो आं जनायथिं थरेना बायदो हनै मानसिमा थांगोन दै बिमाया लाबबा लाबनानै नाया नामा गान्दा नुदो गान्दा नों नुवाथ' आंखौ गान्दा नुदों गोजानावसो wah nani durbin nunggu naikkan menikah naik apa mulele senu ya muncikah tilai dak naik mbak angin miuna para cing nuana ayo nanya beri bawa tilai lay tilai bo iya rumah nucik nunggu naik nak kita lain ada nggak deh sono lainnya akan deh sono ayo deh jatuh lu kubur deh kayak deh Doilan kemana dong? Ganda, एक नंबर गanda. deh helai ini hurcina ini naik tuh. Ganda. Manu udah ganda. Ini nih. Bunganya hak nak kasih mati. Naik nih helai no. Naik nah Ini ngah. Ya pun mayo. Ganda udah ganda kisang sudah dah. Tapi kayaknya beda naik udah naik gitu. Iya, hanu udah ada. Deh nunggu naik deh. Iman udah naik. Gusuh nama dulu. Iman udah naik. Oi, nubai kok? Pisang sago? Nubai. Pisang sago nubai. Ini. Nubai lagi. Ayam mencoba nih nih. Ibarat biman si kari utang sih. Man si pada. Maya. ये हो ये ज़्यादा अच्छा है क्या गाड़ी आये Kau menang lar. Ayo iya kan macam nggak kulik nunga ibile igari ya gedan sin jibo kun waktu nata wow lebih yang butuh senanya ini dia hal lagi biar cool nang dina aram ada biar oksigen mon pure oksigen deh jibu kus naik tar kau melang kau tuh no nung nubai ayo nunai jimu kau tuh dia oh nunggu apa? Ji musan deh green. Oh pelan aku no. Mana nggak hancing lo dur pindah beda ya?
Nani? Wow, ganda nomor baik. Hei, le ganda ya? Kaçın dur öyle yine. Mostly. Ganda. Mak kaşıma ne? Sergudur. Ganda ya? जों गाखोनो र' गाखोनो है गान्दायानो थांबाय दसेनो ओइलाय नै गान्दाया गाइस नै गान्दा मैया मासे हाबना Ay, ganda. Ay, tiba Ganda ya, ganda. Ganda. Ganda naik video juga. Ganda dengan ha. Merla ganda background ha. Kita dengan demle, mau ganda ke? Ganda eksoposis. Ompray mesaya? Mesaya posis dah. Bandor kus masih mau kena? Bandor dia ke mana? Bandor dong. Tengah? Mau ke mana? Bayi muya lah, muya ke bukan kamu. Muya ke mana ya? Manfur Muya ke kawan kamu. Baik. Ganda tu. बे आदाया उनाव बुंफिनदो आरोना बे मोसा ओमफ्राय गान्दानि काउन्टआ भुलबो जानो हागौ मानो होनबा बारायोबो नालाय ओमफ्राय बियो लास्ट इयारनिखौसो बुंफ्लांदोनो आरोना जि मोजांखा गं गोनांलाय जि मोजां फिसाफोरबो दंसोयो बिमा फिसा बिनायावल' फिसा जानाय Itu berapa lah ini bus aja yang di sana yang itu. Jauh sang karpet ni. Umur begitu. Alu depan ni orang sana begitu kamu. Kamu selain yang sudah terus itu. Tuh. Musim di pangsa ni sana. Ini Bandung nama ibu siapa ya? Bukan, ibu saya mah ya. Igol no? Igol. Mana melaiku? Eagle. Hah? Eagle. Eagle. Danger gojo-gojo खाथियाव हा ना? फैबाय जोङो थेंगद इसोरनि अननायाव जेबो जायासै ओमफ्राय मोसाखौल' नुवासै आरोना गान्दा नुबाय दाउ नुबाय सिगुन नुबाय ओमफ्राय मोफौखौ बांसिन नुदों ओमफ्राय मैखौ बांसिन नुदों आरोना नै जोंहा दुगाया ओमफ्राय मैदेर नुबाय मैदेर मेरला मैदेर ओरै खाथियावबो ना नै मैया लेंहरसै इस मोनफैनानै मेंबाय
हिप्प'टमास ओंखारबा मारैनो इदि नुदों खोमालाय गोजोनबायना टाक्लु इसिबा सिगांथिसो हैसिगोन आरो इयो दलर थानो ओरैनो नर्मेल बुस्थु ओइ काजु बायदिखौबो लाबो मा हे माखौथो एरबाय थायो नोंबो सना गाइस नैबेखौसो जायो बेबा दामखौ जाया जों नैखौसो जायो ओइ गुदुंथार आंनिया गुदुंथार सना मा मा नुखो माबा फार्स्टआवनो माबा नुबाय मै नुबाय ओमफ्राय ओइ माबाखौ मा नुलाय लांजेनखौ मोफौ नुबाय ओमफ्राय मै नुबाय नोंबोथ' फैफेराखैमोन नुबाय फैथाराखै ओमफ्राय इमान खाथिना जोंनिफ्राय गान्दाबो नुबाय आधा घन्टायाव नुबाय अमाबो नुबाय ओमफ्राय हाथि दग्ला दाउबो नुबाय इगलबो नुबाय सब नुजोब्बाय माथो मोसाखौल' नुवासै मोसाखौ नुनाय जायासै बिराद गोथावैनि चावमिना आं गोथाव मोनसै नों गोथाव मोना मोना देग्लायनिखौ आं जाफेरानो जाफेराखै दैनो नोंखौ मा लादो गाबनाय गैलाहाय